खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना थांनाय 3 जानुवारि खालि 2026 नि 3 जानुवारि खालि जों जेब्ला गासैबो उन्दुनानै दंमोन अब्ला हर गेजेरनि थिक 1 बाजियाव आमेरिकाया भेनेजुएला होननाय थाइसे जायगायाव बे मोनसे गुबुन हादोर आरो बै हादोराव आमेरिकाया आक्रमण खालामनानै बिथांमोननि जे प्रेसिडेन्ट दंमोन प्रेसिडेन्टजों लोगोसे हिन्जाव गथ' गथाय गासैखौबो एरेस्ट खालामनानै आमेरिकायाव लाना थाङो आरो बै प्रेसिडेन्टनि मुङा जाबाय निक'लास मादुर' आरो बिथाङा आमेरिकाया बुंनाय बायदि बिथांनि दाया जाबाय गोबां परिमानै जाहाजाव कुकिं जाय माने निसा जातीय मोनसे बुस्थु गान्जाफोर बायदि बै बुस्थुखौ गोबां माने परिमाणाव आमेरिकायाव बियो साप्लाय हरदोंमोन आरो लोगोसे गोबां दाय आमेरिकाया बुंदों नाथाय जोङो दिनै रायलायगोन दा हमना लांखांबाय जों रायलायनो गोनां खोथाया जाबाय मोनसे बुरबक बा गाज्रि पलिटिकेल लिडारा माबोरै गासै हादोरखौनो धंस खालामनो हागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था बुजिना मोनगोन बे भेनेजुएलानि अबस्थाया माबोरै बिदि जाखो आसलते भेनेजुएलाया मोनसे टाइमाव गासै वर्ल्डनि नाम्बार 1 GDP आव दंमोन किन्तु समया जेरै थांहोलाङो बिदिनो बे हादोरनि अबस्थाया खाराब जाहोलाङो मानोना पलिटिकेल लिडारनि थाखाय बे निक'लास मादुर'आ बिथाङा ओरैबायदि खामानि मावो थांनाय 2024 आव बिथांमोननि हादोराव मोनसे इलेक्शन जायोमोन जाय इलेक्शनाव एक्चुअली बियो जेनदोंमोन आरो अपोजिट पार्टियासो देरहादोंमोन नाथाय बिहा पावार दोङो बिनाव आर्मी दं बिनाव गासै बै समहालागै जि पावार दंमोन बै पावारजों बियो मा खालामो गावसोरनि जि इलेक्शन कमिशनखौ बुङो जे बिसोरसो देरहादों बै अपोजिट पार्टिया जेनदों होननानै रिजाल्टखौ होनानै होयो आरो बिदिनो बियो गावनि जि शेयार बै शेयारखौ बियो नागारनो गिराखै आरो बे बाथ्राखौबो आमेरिकाया गनायना लायाखैमोन बै समावनो बिथांमोना बुंदोंमोन जे बे पलिटिकेल जि बिथांमोना मावदों इलेक्शनाव बेखौ पलिटिक्सखौ जेब्लाबो जोङो गनायना लाया बै निक'लास मादुर'आ जेब्लाबो प्रेसिडेन्ट जानो हाया आरो बिनिफ्रायनो आमेरिकाया नागिरगासिनो दंमोन मब्ला बेखौ एरेस्ट खालामनानै गावसोरनिसिम लांगोन होननानै आरो बे हादोरनि अबस्थाया मानो बिदि जायो बै पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरा मा खालामो आसलते बै जि भेनेजुएलाया जोंनि वर्ल्डनि बयनिख्रुइ बांसिन थाव मोननाय थाइसे जायगा आरो बै थाव मोननाय जि कम्पानिफोराव गेदेर साख्रियाव बै पलिटिकेल पार्टिफोरनि जि रिलेसननि सुबुंफोर बिथांमोनखौ कुनु टेलेन्ट गैयालासिनो बा कुनु माने गियान गैया बिनि सायाव थेवबो बिथांमोना बै थावनि जि इन्डास्ट्रियाव बेयाव गेदेर पस्टआव सोनानै होयो आरो बिसोरखौ सोनाय लोगो लोगो बेयाव जे खामानि मावग्रा बैनि पस्टआव जायदोंमोन बिथांमोना गुबुन हादोराव खारखोमा लाङो आरो दा जाबायदि अबस्था दाथ' प्राय 8 मिलियन सुबुंफोरानो बै भेनेजुएलानिफ्राय बिसोरनि जि बाउन्डारियाव थानाय हादोरफोर बेयाव खारखोमा लांजोब्बाय दाना लासै बै थावनि जि जेसेबां प्रडाक्शन जानांगौ बै हिसाबै प्रडाक्शन जाला मानोना टेलेन्टेड सुबुंफोर गैला जाबायदि डेभेलप जानांगौमोन बैबायदि डेभेलप जाला आरो भेनेजुएलानि पलिटिकेल पार्टिफोरनि मोनसेल' गोरोन्थिमोन मा बिसोरनि हादोराव जिहेतु गोबां थाव बै थावनि थाखाय बिथांमोना मा खालामोमोन गुबुन खामानिफोरखौ गासैखौबो गारनानै बै थावआवल' फकास होयो नाथाय 2012-13 आव जेब्ला थावनि दामा खम जायोमोन बै समाव बिसोरनि हादोरनि अबस्थाया खाराब जालांदोंमोन मानोना जेसेबां रां बिसोरनो सानसेयाव नांगौ बै रांखौ बिथांमोना मोनाखैमोन आरो मोनैयाव बिसोरनि जि इक'नमिकेलि बिथांमोना बहुत दुरबल जालांदोंमोन आरो बै दुरबलानो दिनैसिम बिथांमोना उथिखांनो हायाखैमोन आरो बै हादोराव
सुबुंफोरा खेथि बाथि मावा गुबुन खामानि जेबो मावा सरकाराबो मा खालामदोंमोन इमान फैसानि कुनु आंखालानो गैया थाव फानबानो फैसा मोनो फैसाफोरखौ जानला मानला सुबुंफोरनो रानना होलाबायोमोन जेब्ला बै 2013आव बेफोरबायदि क्राइसिस जायो बै समावबो बिसोरो मा खालामो जे गोबां फैसा साफायो कुनु माने रुल रेगुलेसन गैयालासेनो गोबां फैसा साफायनानै बिथांमोना सानोमोन मा बै थाखाजों जि थारफोर दंमोन गुबुन हादोरजों बै थारफोरखौ मारिजोबगोन नाथाय उनाव बै जि थाखा साफायदोंमोन बै साफायनायाथ' डलारनिख्रुइ मुल्यआ खम जालाङो आरो खम जाबानो बिसोरनि थारफोरा मारिनो थाखाय आरो बांसिनसो साफायनो गोनां जायो बिदिनो खालाम बे हादोरनि अबस्थाया गाज्रि जालांदों नोंथांमोना पुरा डिटेल्सै मोजाङै मिथिगोन गुगोल्सआव सार्च खालामना नाय गुगोलाव पुरा डिटेल्सै नोंथांमोना मिथिनो मोनगोन मा सनाव मा जादोंमोन अबे सनाव सोर पलिटिकेल पार्टिया मा खालामदोंमोन मानो फैसा साफायदोंमोन मानो दिनै भेनेजुलानि अबस्थाया बेफोरबायदि गासैखौबो मिथिनो मोनगोन जायखिजाया आङो नोंथांमोननो जि मेन खोन्था बेखौ आं नोंथांमोननो बुंबाय दा आमेरिकायाव बै निक'लासनि आरो गावसोरनि जि फेमिलि बै फेमिलिनि सायाव बिसार जागोन बे बिसाराव सोर देरहायो सोर मायो उनाव मिथिगोन दा गुबुन काउन्ट्रिफोरा बुंदों जे आमेरिकाया बेफोरबायदि मावनाया जेबो दायफोरा जाबायदि दायफोरखौ बुंदों बेफोरो एख' नङा बिसोरनि थांखिया आसलते बिसोरनि नोजोरा बै भेनेजुवेलानि थावआवसो बेफोरबायदि बुंदो बेखौबो दा आमेरिकानि साननाया माबायदि बेफोरखौबो जोङो उनाव मिथिगोन दा लसो हमनानै लांदों उनाव आमेरिकाया मा स्टेप लायो बेफोरखौ स्टेपखौ नुबानो जों मिथिगोन जे आमेरिकाया एक्सुवेलि बै निक'लासखौ नङा बिसोरनि नोजोरा बै थावआवसो जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै अब्लासिम गोजोन्थों